Hello everyone, खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दायो जों गामि खाथियाव आरो राङागरा होननायावहाय सर'नि MLA सारनि फंबायनि हाबा जानो थांगासिनो आरो ओमफ्राय बेटारि गारियावहाय फ्रियावनो गाखोनो मोनदों जोङो। मानो होनोब्ला बे गारिनि मालिकआबो हाबायावनो थांनो नागिरखादोंमोन नालाय ओमफ्राय लामायाव लोगो मोनबाय ओमफ्राय जों गाखोबोबाय ओमफ्राय आंजों लोगोसे दङ बिबोनांमोन। ओमफ्राय नैबे गामि दरसे बारब्लानो राङागरा गामिखौ मोनो आरो ओमफ्राय नै सिख्लाफोराहाय बियानै जानाय ओमफ्राय बिबोनां जानायमोन आरो जा समायना समायना उदालगुरिनि सिख्लाफोर ओमफ्राय मोसानो गोरों गोजाखा नालाय। ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो गारिजों ओमफ्राय ओरैबायदि मानसिखाना नै बिनिफ्रायनो बांसिनानो कारजों फैदों ओमफ्राय दोननोनो जायगायानो गैलिया नै गारिखौहाय ओमफ्राय लामा जिं जिं दोनबाय आरो ओमफ्राय ओरैबायदि हाबानि सिगांनो ओरैबायदि गारि जादोंना लामायावहाय एरायनो हालायलायि आरो गिथावना जादों आरो एक्सिडेन्टफोर जाजानो गिनांगौना ओरैबायदि गारि थांलाय फैलाय थांनाया थांदों फैनाया फैदों ओमफ्राय इदिनखालिबो नै लोगोफोर नायनो हागोन गारिया बैनिफ्रायनो मोनहैजासिम आरो फाइनेलि जोङो सफैबाय माने हाबा जानायसिम सहैयाखै आरो मानो होनोब्ला गारिया लांजाला आरो गारि दोननोबो जायगा गैखाया नालाय बेखायनो हाबा जानायनि सिगाङाव गारिखौ लाखिबाय आरो ओमफ्राय जों बेयावनो ओंखारबाय ओमफ्राय दायो जोङो ससे थाबायलांबाय थानोसै आरो जों ओंखारनायनि उनावबो नै गारिफोराहाय जोबनोनो रोङा आरो लामा लामा ओमफ्राय सापात बागान सफैबाय जोङो ओमफ्राय सापात बागानाबो जाबाय हाबा जानायनि मोनहानियानो आरो ओमफ्राय हाबाया जाहैबाय सरन MLA सारनि फंबाय उन्दैसिनि हाबा ओमफ्राय जों गामि दरसे बारबानो मोनो न'खौ आरो ओमफ्राय जोङो सिख्लाफोर नै ओमफ्राय आं फैदों हाबायाव ओमफ्राय खावसेया जोंनि सिगां फैग्रोबायमोन। लामायाव आलासि बरायग्रा दंमोन ओमफ्राय नै आलासिफोरा खावसे जानानै थांबाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां नुदोंना डेक'रेसनाबो नै लोगोफोर नायनो हागोन साइड साइडआव सापात बागान ओमफ्राय बिनि गेजेराव नै डेक'रेसनाहाय जोङो न'निफ्राय 3टायाव ओंखारबोनायमोन ओमफ्राय हाबासिम 3:30 सफैदों ओमफ्राय लामाया गोलावमोन नालाय ओमफ्राय डेक'रेसनखौबो गोलाव खालामदों ओमफ्राय ओरैबायदि मोजां नुदों ओमफ्राय लोगोफोरा नुनानै फसायदोंना फसायाखै कमेन्ट्सआव खिथाहर। ओमफ्राय फाइनेलि जोङो नै सिङाव सफैबाय सिङाव मोनफैबाय ओमफ्राय डेक'रेसना ओरैबायदि मोजांना बिराद बरिया नांखायो आरो गोसोखौ ओमफ्राय नै सारा MLA सारा ओमफ्राय आं मानसि गिदिर गिदिरखौ भिडिअ खालामनो बोरैबा मोनोना ओमफ्राय आं बारा लायासै आरो ओमफ्राय रायलायनोबो लाजियो आरो आङो मानसि गिदिर गिदिरफोरजोंहाय ओमफ्राय नै आलासिफोरा जिरायदों ओमफ्राय डेक'रेसना नै आं खनसे खिथाबावनोसै लोगोफोर नायब्लानो जाबाय ओरैबायदि बरिया मोजांना सिगाङावहाय इदि सादासो होयोमोन आरो लाइट होआमोन ओमफ्राय दानिया इदि लाइट होग्रा जाजोब्बाय ओमफ्राय बिराद मोजां नुयो आरो ओमफ्राय मोनायाव बांसिन साबसिन नुयो ओमफ्राय इथिंजाय आलासिफोर जिरायदों ओमफ्राय जोंबो जिरायनो नागिरदोंमोन बेयाव ओमफ्राय गामिनि चेयारमेन सारा जोंखौ नुहरनानै ओमफ्राय बैथिंजाय बेरायनो थिनहरनायखाय जोङो बेयाव जिरायासै ओमफ्राय थाबायलांबाय थाबाय आरो नै आंना मादैयाहाय ओमफ्राय आं बारा मोजां लानाय जायासै मादैखौ आं बिराद मोजां मोनखायो आरो गुरै माहिनो ओमफ्राय केमेरायाबो जाबायदिखा मावबाय थाखायो ओमफ्राय थाबायनायनो लालांबाय थाबाय नालाय ओमफ्राय मावलांबाय थाबाय आरो ओमफ्राय बांसिनानो आंनि ब्लगावहाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नुवा होनो ओमफ्राय आं हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ देखायनोसै नायबानो जाबाय आरो ओमफ्राय मानसिफ्राथ' बिराद जाखादों नालाय गासैखौबो इनभाइट खालामजोबखादों ओमफ्राय जों गामिनि सिख्ला सानैयाव जिरायनानै दं आरो ओमफ्राय आं इसोरखौ माथो होहरबाय ओमफ्राय हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नायदो लोगोफोर हिन्जाव गोदानखौबो बिराद मोजांसो नुदों आङो किउटनो मेकआपजों बेरदों ओमफ्राय जों बेखौ नायखांनानै ओमफ्राय इथिंजाय थांबाय इथिंजाय मा दङ थ' लोगोफोर नायदो ओमफ्राय नै कफिबो होदों कफि लोंग्राफ्रा कफि मोनलोंगोन आरो गोसो बायदि लोंनो हायो ओमफ्राय पानिपुरिबो होनायमोन खिन्थु जों पानिपुरिखौ मोनजाहैयासै आरो जोबगबायमोन ओमफ्राय आइसक्रिमबो होदों
आदा चेयारमेना इथिं थिनहरनायखाय इथिं फैदोंमोन जोङो। ओमफ्राय ओरैबायदि मानसि बिरखाना, ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै नालाय जोङो सिदा थांबाय। ओमफ्राय ओंखाम जानाया बिथिंजाय थाङो आरो। ओमफ्राय ओंखाम जानायनि खथाया जाबाय मोनब्रैखा नै बिनियानो ओमफ्राय खुरग्राफोराबो मोनब्रै ग्रुपनि आरो। ओमफ्राय VIPनिया मोननै, गासै 6ता मोनदां। ओमफ्राय इयावहाय आइसक्रिम होदों। ओमफ्राय गथ'फ्रा खाथियाव थानानैनो ओरैबायदि जादोंना, गोसो बायदि मोनजाखादों। ओमफ्राय आंबोथ' बहा मोनसेल' जानो, आंबो गासै 6तासो जादोंदां। इथिंबो कफि दङ, ओमफ्राय इथिंबो नै सापात बागान, ओमफ्राय बैयाव मेथाइ खनो आरो। ओमफ्राय आइसक्रिम फ्रियावनो मोननाय नालाय, ओमफ्राय बिराद जादों आरो। ओमफ्राय गथ'फ्रा ओमफ्राय इथिंजाय भिडिअ लागासिनो। ओमफ्राय मनिसरखौथ' सिनायखायो नालाय, आं फार्स्टआव मोनसे लाग्रोबाय आरो, खिन्थु आं उनावहाय लांफै जाबाय थादों। ओमफ्राय खिन्थु आइसक्रिम होग्रा सानै हारसाया सासे मानसिनो मोनसेल' हरनो नागिरो आरो, बायो। ओमफ्राय बहा मानिनो, जों मालाय जोंबो बियै बियै जादों। ओमफ्राय पानिपुरिखौसो मोनजाफैयासै आरो। आइसक्रिमा मोनथाम रोखोमनि दंमोन, स्ट्रबेरि, चक', ओमफ्राय मोनसेया मानिमोनथाय आं बावबाय। ओमफ्राय जों दायो आइसक्रिमखौ लानानै जिरायनो थांगासिनो। ओमफ्राय फाइनेलि नै आब'खौ लोगो मोनलायबाय। आंहा बिराद मोजां नुखायो, नै फिसाज्लाया देलायलायबाय, अब्लाबो दाबो सिख्लायैनो दं आरो मालाय। ओमफ्राय इथिंजाय मेथाइ खनगासिनो। ओमफ्राय जों मेथाइ खननायखौ नायनो होननानै जिरायहैबाय। ओमफ्राय जिरायनानै दायो आइसक्रिमखौ जानोसै। ओमफ्राय नै सिख्लाफोराबो फ्रियावनो मोननाय नालाय आइसक्रिमखौ ओरैबायदि खुसि आरो। ओमफ्राय मोनजासिगोन नालाय, ओमफ्राय मोनजासिगोननिबो खुसि। ओमफ्राय इयावहाय सेंग्रासा मेथाइ खनगासिनो। ओमफ्राय आं सिनाया। ओमफ्राय इथिंजायबो मानसिफोर नायदों। ओमफ्राय मोनायाव प्रेक्टिकेल आदा ओमफ्राय अनिल मोनफैदों। ओमफ्राय आं बेखौ सेकेन्ड पार्ट 2आवसो होनोसै, मानो होनोब्ला भिडिअआ गोलावद्राय जागोन नालाय। ओमफ्राय नै गोजौनि डेक'रेसना बिथिंना बेबायदि आरो। दहायनिफ्रायनो लायै दासो जाजेनदों। नै बिराद गोथावखामोन आरो। ओमफ्राय नै बियानै जानाया मालाय स्टाइल खालामगासिनो आरो, स्टाइलिस। ओमफ्राय आथिं जागासिनो केमेराखौ हमहोनानै। ओमफ्राय नैलाय ओरैबायदि गोथाव मोनदोंना। ओमफ्राय आं न'आवनो इदिनखालि खननै ओंखाम जाखादों नालाय, ओंखाम उखैयाखै। ओमफ्राय सिख्लाफ्राबो ओंखाम उखैयाखै होननायखाय जों इथिंजाय दसे जिरायबाय आरो। ओमफ्राय मा रायलायनानै मिनिनायमोनथाय जोङो। ओमफ्राय मिनिबाथाय मिनिबाय, ओरैबायदि गोसा मिनिफ्लांखायो आरो आङो। ओमफ्राय खाथियाव थानायफ्रानो नाहरफ्लांजोबलायो आरो। ओमफ्राय नै मालाय इथिंजाय जागासिनो फ्रियाव मोननायखौ। थ' लोगोफोर माबायदि देलायनानै फैदों आङो नै आइसेड'खौहाय। ओमफ्राय बिबोनां जानाया नै बिराद लाजिखायो आरो भिडिअ लाब्लाथाय। ओमफ्राय नाहरा जाबाय थानायमोन। देलायना फैनायानो मालाबो गानबोनो बावदों, आसानबो गानबोनो बावदों आरो लदिदिनोहाय। ओमफ्राय दहाय हौवासा गथ' खनखांनायनि उनाव ओमफ्राय नै हिन्जावसा खननो नागिरदों। ओमफ्राय बे हिन्जावसाखौबो आं सिनाया, ओमफ्राय सोरथाय। ओमफ्राय नै जों गामि खाथिनि गथ'फ्रा सिख्ला देरजोबथारबाय। आं जेब्ला हाबा जाफैदोंमोन अब्ला इसोर उन्दैसोमोन आरो। ओमफ्राय नै गोजौनि डेक'रेसनखौ नायबावदो लोगोफोर। ओमफ्राय सोरबाफोर नोंसोरनि हाबायाव बानायनो गोसोब्ला बानायनानै लाब्लानो जाबाय। जों जिरायबाय थाब्ला बे समावहाय बर' हिन्जावसा मेथाइ खनबाय थानायमोन। जों बेखौ दसे खोनासंबाय। ओमफ्राय बैथिंजाय पानिपुरि दंमोन नालाय, ओमफ्राय जोङो पानिपुरिखौ जानो होननानै नायदोंमोन आरो। ओमफ्राय बेरायथावबो थांदोंमोन बिथिंजाय माबायदि दं होननानै। ओमफ्राय नै सेंग्राफोरा आंखौ भिडिअ लायाखै नामा, ब्लग बानायाखै नामा होनबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय गावसोरखौनो लानानै होबाय आङो। ओमफ्राय इथिंजाय पानिपुरि दंमोननो, ओमफ्राय कफिबो दंखायो। ओमफ्राय कफियालाय दङ, ओमफ्राय पानिपुरिया जोब्बायमोन आरो। ओमफ्राय ओइथिंजाय ओंखाम जाग्राया, ओमफ्राय सापात बागाननि गेजेरावनो स्टेज, ओइयावनो मेथाइ खनगासिनो आरो। ओमफ्राय जों पानिपुरिबो मोनजायासै नालाय, ओमफ्राय ओंखामाबो एसे उखैबाय। ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जानो थांनोसै। ओमफ्राय ओंखाम जाग्रायाव जोङो सफैबाय। ओमफ्राय ओंखाम खुरग्राफोरा जाबाय दाख्लैनियानो बागुरुम्बा ग्रुपनि। सोरबाफोर हाबायाव नांगौब्ला ओंखाम खुरनो कन्टेक्ट खालामनो हागोन। ओमफ्रायो ओंखाम जाग्रा खथाया मोनब्रै नालाय, ओमफ्राय जों हाबनायाव बागुरुम्बा ग्रुपनिया
खुरनो मोनदों। ओमफ्राय बेलेग बेलेग रुमावहाय बेलेग बेलेग ग्रुपनिबो दङ आरो गासै ओंखाम जाग्राया 6थामोन नालाय, मोननैया VIPनि ओमफ्राय मोनब्रैया लकेलनि होननांसिगोन आरो। ओमफ्राय जों लकेलाव जानो फैबाय आरो दैखौ बथलावसो होदोंमोन नालाय, ओमफ्राय आङो आखाइखौ बाहेरायाव सुनानै फैबाय। ओमफ्रायो दैखौ बथलाव होयोब्ला आं लोंनो बिराद खस्थ' मोनो आरो गिलास होफायोब्ला मोजां जायो, मानो होनोब्ला ओंखाम जानानै नायखोनानैसो लोंनांगौ जायो नालाय। ओमफ्राय दानाथ' बांसिन बथलसो होखायोआनोसै। थ' लोगोफोर हाबा गिदिर गिदिर जाहैयोब्ला फार्स्ट टाइमावनो जाखा आरो नांगौब्ला जाखांनानै ओरैनो थाबाय था, जोंबायदि जानाङा आरो माने जायालासिनो ओरैनो थाबाय थानाय। ओमफ्राय जों जाब्ला बारा आइटेम गैलामोन, अमा बेदरल'सो मोनजादों। दाउ आथिं एरि कल्ड-ड्रिंक्सफोर दंमोननो, ओमफ्राय जोङो मोनलोङासैबो आरो। ओमफ्राय मोनायाव मोनजादों, ओमफ्राय सानाव एसेबां आइटेम मोनजायासै। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव आं होनोसै मोनानि लुकखौहाय। ओमफ्राय बे जाहैबाय साननि, मानो होनोब्ला भिडिअ'आ गोलाव जागोन नालाय मोनानि साननि होयोब्ला, बेखायनो आङो भिडिअ'खौ मोननै खालामबाय। पार्ट 2आवबो बे हाबानिखौनो नुनो मोनगोन आरो, ओमफ्राय खिन्थु मोनानि लुक। थ' लोगोफोर आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। ओमफ्राय नै ओंखाम जाखांनानै आइसक्रिमखौ 3 लालायबाय, मोनसेयाथ' थोखाया नालाय। ओमफ्राय जों जाखांनानै दहाय जिरायनाय जायगायाव फैफिनबाय जोङो मेथाइ खननाय खाथियावहाय। ओमफ्राय एसे बेलासि खाबायमोन आरो मोनाखाबायमोन।